खुलुमबाय नोंथांमोनहा मारै दङ आसा खालामबाय मोजाङैनो दं होननानै आंबो मोजाङैनो दङ थाइलेन्डआ दा बिराद गरम 12 मासथ' गरम थाइलेन्डआ नाथाय बै हाजो जायगायाव एसे थान्दा जायो आरो गोजां बोथोराव डिसेम्बर जानुवारि फेब्रुवारियाव दाथ' जेरावबो गरम आङो नर्दार्न थाइलेन्डआव फैदोंमोन नोंथांमोनहाथ' भिडिअआव नुगासिनो दङ चियांग माइआव आं थानायानो जायाखै जास्ट हरसे थादों बेनिफ्राय फाइआव आङो थाहैदों हरब्रैसो थाहैदों बेनि उनावहाय आरो आं दावखोबावदोंमोन मे हंसान होननाय मोनसे जायगा बेबो मोनसे प्रभिन्स सिटी मे हंसान सिटीआव आङो हरनै थादों बेनि उनावहाय आङो फाइआव फैफिननानै हरसे थादों फाइनिफ्राय आङो एखेबारे आङो चियांग माइ आरो चियांग माइनिफ्राय आङो दा दंफैयो चियांग राय माने रेस्टखौनो लायाखै खमसे खमबाबो 6 आवार्सनि आङो ट्राभेल खालामदों आं मैया सफैदोंमोन चियांग रायआव दिनैजों हरनै जासिगोन दिनै आङो चियांग राय सिटीखौ बेरायबाय आङो टेम्पल्सफोरखौ नायबाय वाकिं स्ट्रीट बेनिफ्राय गाबोन आङो बे चियांग रायनिफ्राय म्यानमार थाइलेन्ड बर्डार बाहाय माने प्रपार गेट दङ प्रपार बर्डार लामा दङ बिसिम थांगोन आङो 56 ना बेसेबांबा किल'मिटार 1 आवारसो लानो हागौ बिनि उनावहाय आङो बेरायखांनानै आरो थांबावगोन आङो मोनसे ट्रायंगल जंक्शन बेनो जाहैबाय लाओस म्यानमार बेनिफ्राय थाइलेन्ड बे ट्रायंगल जंक्शनखौ आं थांनानै नायगोन बर्डारफ्रा माबायदि बेरायनानै आङो बेनिफ्राय चियांग रायआव आरो हर थाफैफिनबावगोन बेनि उनावहाय आङो नेक्स्ट चियांग माइआव थांनाय जागोन आरो चियांग माइनिफ्राय आङो 8 एप्रिलाव भियेटनामाव दावबायलांबावगोन आङो भियेटनामावबो 1 मान्थ थाहैनाय जागोन दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों आं नोंथांमोनखौ फंनैसो खोथा बुंनो नागिरदों बेनो जाहैबाय नोंथांमोनहा दासान्दि आंनि भिडिअआव गेमनि एबा एप्लिकेशनफोरनि प्रमोशन खालामनाय नुगासिनो दङ आं बेखौनो नोंथांमोनखौ बुंनो सानो नोंथांमोनहा बे गेम एबा एप्लिकेशनखौ डाउनलड खालामनाङा आरो गेलेनोबो नाङा मानो होनबा बे मोजां नङा नोंथांमोनहा जुदि गानथा नाङोबा बरबाद जागोन मानो होनबा बे फैसानि खेलासो ओंखायनो नोंथांमोनहा बे एप्लिकेशनखौ डाउनलड खालामनाङा आरो गेमफोरखौबो गेलेनो नाङा आङो बे गेमफोरखौ मानो थाखाय प्रमोशन खालामदों होनबा आंनो दा गोबांथार रां नांगौ जानानै दङ मानो होनबा दैलि लाइफ 4000 5000 बेफोरबायदि खरसा जायो आरो गुबुन हादराव थानाय आरो बे सप्ता खेबसे सप्ता खेबनै बिदिल' थानाय नङा मास मोनसे थानाय आरो नै आं भियेटनामाव दावबायबावगोन मास मोनसे थाबावगोन बाहायबो गोबांथारनि रां नांगौ जानानै फैयो मा होनबा आं स्कुटि रेन्टेल खालामनांगौ जायो बेनिफ्राय पेट्रलनि भारा हटेलनि भारा जानाय लोंनायनि बेफोरबायदि गोबांथार खरसा जायो बेनि थाखायनो आङो थाइसे थाइनैनि थाखाय बे गेम एप्लिकेशनफोरखौ आङो प्रमोशन खालामगासिनो दङ दा नोंथांमोनहा बुजिनानै लादो नोंथांमोनहा अननानै बे गेमखौ गेलेनो नाङा दे अब्ला आङो बे भिडिअखौ एसेयावनो बुंनानै फोजोबबाय खुलुमबाय गोजोनथोंसै